दैज्लाङाव अखा बांखा गाजा सिजा सान्दुं एम्फौ एनलाजों अरजाबाय देहाखौ थैजों दै खालामना नांगोल बोराइजों खदाल बोराइजों खमलाय सोरजोंबा नांलायखांदों सोरजोंबा उनलायखांदों बिसि फिसाइजों फिसाफोरजों नांलाय खमलाय खालामना मोसौ मैसोफोरखौ दुखु होना जिब जुनार दाउमा दाउसा एम्फौ एनलाजों सेलाय बेलाय लाबोनानै दिनै ओंखाम गोरलै जानो लादों। रायजो राजाया गावनि आखाइजों रायजो राजा बयनोबो संना खुरना होदों। संख्रि बाब्बाय संख्रि खारियाबा मा जाखो बाब्बायब्लाबो बाब्बाय नांस्लेट जाबायब्लाबो जाबाय। आफा इसोर बोराइ बाथौ आरो रायजो राजाया गोसो खुसियै आजावदों। लोगोसे बेखौनो बोर सानस्रिदों जाहाथे गुलियाव मोसौ मैसो बाख्रियाव माइ माइरं जाना थाना अराय जै जै मै आलो गोजोनै जोंना थाथों आरो बोसोरफ्रोमबो बेबायदि ओंखाम गोदान जाहोनो गोहो बोलो मोनबाय थाथों। दहाय आफा बोराइ बाथौ गासिबो खुलुमनानै ओंखामखौ जानो हासिगोन।